selfie. पहुंच गया हम लोग मनाबिली पिकनिक स्पॉट में। गाड़ी नंबर को मार लो। S26E2338। नै ओरैजाय माबायदि साजायनानै दोनदों। चिरां डिस्ट्रिक्ट भुटान बर्डार लै मोनाबिलि पिकनिक स्पट दिनै ओपनिं। दाउ सेक दाउ मोनाबिलि पिकनिक स्पटआव दिनै ओपनिं हांनाय जासिगोन बेखौ सेक दे जाबाय दा आसल दिनै जाय जामारगोन दा बरिया फेन्टास्टिक पिलुटा दंबावोसो फाग्ला बे सुबावदो जासिगोन दा दोनसै इसोर बेखौ जसंग्रसे एसे हमलायहरदां माबायदि नुयोरा बरियाब्रा जासिगोन